बाक्सानि माहारियारि मानास हाग्रामाया मे दाननि 1 अक्ट'निफ्राय बन्द थागोन। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमा बाहुबारि रेन्जनि बेन्दोङाव थानाय माहारियारि मानास हाग्रामायाव दावबायारिफोरनि थाखाय मैदेर गाखोनाय, रिभार राफ्टिं आरो मथंगुरियाव थानाय डिपार्टमेन्टनि आइबिआबो बन्द थागोन। बोथोरनि गरमा बांनो हमबाय आरो अखानि बोथोराव मानास दैमानि दैया बारायनो हमबाय। बिनिखायनो रिभार राफ्टिं आरो मैदेर गाखोना बेरायनायखौ मे दाननि 1 अक्ट'निफ्राय बन्द खालामसिगोन होननानै बिथांमोना मिथिहोदों। आरो जुन दाननिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय माहारियारि मानास हाग्रामानि गासै सुबिदायानो बन्द थागोनखौबो बिथांमोना मिथिहोदों। जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव बे बाथ्राखौनो मिथिहोदों बासबारि माहारियारि मानास हाग्रामानि हाग्रा बिफाननि रेन्जार बाबुल ब्रह्म बिथाङा। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। बन्द माने कमप्लिट बन्द जाया बेयो जोंहा मोनब्रैसो साहिरिया बन्द थागोन। जेरै मथनगियाव जोंहा डिपार्टमेन्टनि आइबि दं, बे आइबिआ बन्द थागोन। बे आइबिआ थारमाने एसे गरमनि थाखायबो एसे हिरि जायो। ओमफ्राय बे आइबिखौ मेन्टेनेन्सनि थाखायबो एसे खामानि दं, बेनि थाखायनो आइबिआ बन्द थागोन। आइबिआव थानायखौ एरिखौ फेसिलिटिया बन्द थागोन। बेनिफ्राय मैदेर गाखोनाय, बेनिफ्राय राफ्टिं, এই मोननै बुस्थुआ बन्द थागोन। मैदेरा एक्सुवेलि गरमा गोलैबायना, गरमाव एसे मैदेराबो खस्थ' मोनो, ओमफ्राय गिदिंनायाबो एसे हिरि जाया, मोजां जाया। ओमफ्राय राफ्टिंआ जाबाय दैया बारायबाय दं, दा दैनि थाखायनो बारनि थाखायनो बे रिस्क जायो, बेनि थाखायनो बन्द थागोन। ओमफ्राय बन्द थानाया मोनसेल' लामा बन्द थागोन आरो बन्दआ एप्रिल मे मासआ खुला थागोन। जुन मासनिफ्रायथ' बन्द जाखायो ओरैनो, दैयाबो दैलाङाबो सफैबाय नालाय, बेनि थाखायनो बन्द थागोन। हले माने बे सिजनावथ' मेसिम फैनो हागोन, बिनि उनाव बन्दआनो थागोन। बेनो उननि 1 तारिखनिफ्राय बन्द जागोन टटेलि। दा मेनि 1 तारिखनिफ्राय जोंहा आइबिआ बन्द थागोन, इलिफेन्ट साफारिया बन्द थागोन, ओमफ्राय राफ्टिंआ बन्द थागोन। बेनिफ्राय उसिला थांनाय लामा मोनसे दं, बे लामा एसे गाज्रि दं, बे बन्द थागोन। बेनो दाबो जोबथ'वाखै। गान्दानियाथ' खेबसे खालामनो गोनां दंबावो। बेनिफ्राय मोसानिया दाबो रिजाल्टआ मोनफैयाखै, बे बाहेरायाव थाङोथ', नेसनेल टाइगार कनजारभेसन अथ'रिटियाव लाङो बेखौ, बेनिफ्रायसो एसे लेट जायो बियो ओंखारनाय। होमबाथ' दाथ' हाबनो जिपसि साफारियावल' हाबनो हागोन ना? हा जिपसिया हागोन। मे मासआ कमप्लिट थागोन। एकदम टटेलि बन्द दं बियो बन्द थाखागोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360